खेबनो उसुबिदा जायो खिन्थु मानसिया जायो दे मानसिया जादों मैयाबो बहुत मानसि जादों होनना बुंनांगोन ओरै क'क्राझार ओरै चिरां बाक्सा बहुत मानसि जादों आरो आं रायज्लायनानै मिथिना मोन्दों माने गोबां जिल्लानिफ्रायनो मानसिफ्रा फैदों बे थांबाय बेखौ दोनथ'दो नङा होमबा दा नोंथांमोना मिथिनो लुगैथारनाय बाथ्राया जाहैबाय बड'लेण्ड एफसिआ क्वार्टार फाइनालाव थांखो ना थांदिया बेखौ बयबो मिथिनो लुगैदों आरो मिथिनो लुगैखागोन लोगो नोंथांमोन आंथ' नायबाय नायनायालाय बेयाव क्वार्टार फाइनालाव थांनाय टीमफोरखौ आं नोंथांमोननो फरायथिना होनि नोंथांमोना खोनासंबानो जाबाय फार्स्टआवनो दङ महन बागान सुपार जायेन्ट बिथांमोना क्वार्टार फाइनालाव थांबाय इन्डियान आर्मी बिथांमोनाबो एससी दिल्ली बिथांमोनाबो एफसी रंधाई बे जाहैबाय मणिपुरनि नामाथाय शिलं लाजं एफसी एन्ड नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी बे मोनद'आ क्वार्टार फाइनालाव थांबाय आरो आं सिगाङावबो बुंखादोंमोन मोननै रानार आपखौ लाङो होननानै बेस्ट रानार आप बेखौ लाङो आरो दा बेस्ट रानार आप हिसाबै दङ बेयाव इस्ट बेंगल एफसी आरो जमशेदपुर एफसीआ क्वार्टार फाइनालाव थांबाय दा बड'लेण्ड एफसीआ गैला गाखोनानै थालांबाय बेनोसै आरो लोगोफोर नोंथांमोन मिथिनो लुगैनाया नंगौ बड'लेण्ड एफसीआ क्वार्टार फाइनालाव थांनो हादिया गमामायैनो गाखोनानै थाबाय बेस्ट रानार आप हिसाबै जमशेदपुर एफसी आरो इस्ट बेंगल एफसीआसो जायगा मोनहैबाय आरो दा खारनखौ नोंथांमोनासो मिथिसिगोन मानि थाखाय बड'लेण्ड एफसीआ क्वार्टार फाइनालाव थांनो हादिया बेनि मेइन कारना मा कारननि थाखाय मा जाहोननि थाखाय ना दा नोंथांमोनासो बेफोरखौ बुंनो हासिगोन आं खिन्थु बुङा बेफोरखौ बुंजाया नङा होमबा जोंथ' खेलाखौथ' फार्स्ट ओपनिंआवनो जों नायदोंमोन आरो ओपनिंआव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी भार्सेस बड'लेण्ड एफसी बेमोन ओरैबायदि जाबाय बे ओपनिंआव खेलाया माने नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीजों 6 गल जानो गोनां जादों बड'लेण्ड एफसीआ बेखौथ' जों बयबो नुदों आरो जों बयबो मिथिगौ नङा होमबा मा कारननि थाखाय 6 गलसो जानाय बै दिना मानि थाखाय दा बे 6 गल सोजानायाबो मोनसे ड्रबेक जानानै थादों आरो माने क्वार्टार फाइनालाव थांनो हायैनि बड'लेण्ड एफसीआ खिन्थु गलनै गलथामफोरल' सोजानायमोनबा थांगौमोन क्वार्टार फाइनालाव बेनि बहुत माइनास खालायदों आरो बे मोनसे पइन्ट बेनिफ्राय बेनि उनाव एफसी 1जोंथ' देरहाबायानो आरो कार्बि आंलं मर्निं स्टारखौथ' 6 गल होबायानो दा 6 गल होदों नङा होमबा 6 गलनिफ्राय आरो मा गल होबावनांगौ अब्लाबो बड'लेण्ड एफसीआ क्वार्टार फाइनालाव थाङासै बेनो लोगो नोंथांमोन मेइन कारना जाहैबाय बड'लेण्ड एफसीआ नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीजों गाज्रियै जेनदों अब्ला नोंथांमोन आं मा बुंबावनो बिदिनो गोबाङानो गोबां बुंसिगोन दायो नङा होमबा जेनबाय नालाय गोबां माने कारनखौ दिहुनसिगोन मानो जेनखो मानो माखो ना बायदिसिना रिजन दिहुनसिगोन आरो दायो जेनबाय नालाय खिन्थु दुखु मोनो नङा होमबा जोङो दुखु मोनो नालाय जोङो बुंनो लुगैयो माने बड'लेण्ड एफसीआ क्वार्टार फाइनालाव थांथारनाय मोनसे टीम जानांगौ बे एफसी 1 आरो कार्बि आंलं मर्निं स्टार बिसोरखौ सिगाङाव फेजेनग्रोनो हानायमोनबा हायोबा मोजांसिन जायो आरो माने फार्स्टआवनो जेनालासिनो उनाव जेनफैनाया एसे बेलेग जायो आरो फार्स्टआवनो जेननाया एसे बेलेग जायो ओंखायनो बिसोर मोननैखौ फेजेनग्रोनायाबो एसे साबसिनमोन आरो खेलाया सिगां जानायबा मोजांसिन जागौमोन बिसोरना फैगौ बोसोरफ्राव मोजाङै गेलेथोंसै बड'लेण्ड एफसीआ देग्लायथ' गैलानोसै गाखाबाय क्वार्टार फाइनालाव थांदिया बर'फोरा गोबां फुटबलाव जौगानाय होननानै मिथिजायोना
बर'नि थैयानो फुटबलजों सोमोन्दो दं बेबायदि आरो फुटबलखौ गोबां मोजां मोनो बर' मानसिफ्रा आरो बेबायदिनो खेलाफोर जायोब्लाबो नायो आरो गामि गामि बहुद गेलेयो बहुदानो गेलेयो